मेडाम दिनैहाय जोङो बेंटल VCDCआव संस्कृति महासांग्राम प्रग्राम हाबाफारियाव लोगो लाखिनाय नुनो मोनदों बेनि बेलायाव नोंथाङा मा बुङो? जोबोद मोजां मोनदों मथथे जोंनि बे दानि नैबे जिथु सांस्कृतिक समार'ह जोंनि आसाम गभर्नमेन्टआ जोंनो जिबायदि सुजुग होदों बेवहाय माने जोबोद मोजां आसा खालामनो हायो मानो होनोब्ला दा जों किसुमान जोंनिफ्राव गथ'फोर दङ बिराद खननो गोसो मोसानो गोसो खिन्थु सुजुग मोना बेफोरबायदि सुबिदा मोना आरो नैबे मोनसे बहुद मोजां सुजुग फैदों जे जोंनि गथ'फ्रा दा खालि बे केसेटजों खननाय मोसानाय बेखौल' माबादों बेजोंनो आवगायदों खिन्थु दा नैबे मोनसे मोजां बुस्थु जादों मा जेरावनाखि जोंनि नैबे दा बादायलायनायाव माने मेनुएल आखाइजों दामथारनाय गावनि खुगाजों खनथारनाय बेजों मोसानाय दामनाय देनायजों खननाय बे मोनसे मोजां खामानि आरो जिहेतु खननानै खनग्रा मोसाग्राल' जाखांगौबाथ' जानाय नङा खनग्रा मोसाग्राया जुदि मालायनि रेडिमेडखाजों जुदि मोसायोबा खनोबा जोंना माखासे दामग्राफ्रा ओरैनो गोदोनानै थागोन दा बे आरो दा नैबे बोसोराव जि जाबाय किसुमान गथ'फ्रा बिराद खननो मोसानो आग्रह दंमोन नाथाय नैबे मोनसे बादायाव गथ'फ्रा बाहागो लानो हायाखै जाहाथे दा गथ'फ्रा बेनिफ्रायनो बेखौनो बुंगोन आं माने सांग्रां जाथोंसै फैगौ समाव जाहाथे गथ'फ्रा जेरैबायदि गोसो दङ बिसोरबो बाहागो लानो हाथोंसै दामग्रा देग्राफ्राबो मोजाङै गोसो होथोंसै बेनो आरो मानो होनोब्ला जों बेजोंनो सुजुग सुबिदाखौ लानांगोन फरायनायजोंल' जों गोजोननो हाखाला जोंनि थाखाय नैबे हारिमु आयदा गेलेनाय आयदायाथ' जोबोद गोनांथार बेनिखायनो आं बेखौनो बेनि गेजेरजों खावलायगोनबो सरकारखौबो आं बाख्नायगोन दा बेनो आरोखि जाहाथे बे ओनसोलनि लाइमोन गथ'फोरनियाव माबायदि टेलेन्ट दं होननानै मोनदांथिखौ मोनदों टेलेन्टआ दङ मोजांखौनो मोनबाय खिन्थु माखासेया नैबे बुस्थुनि थाखाय फावसायनांबाय आरो गथ'फ्रा माने अरिजिनेल दामग्रा लोगोफोरखौ मोनाखै नङाबा फैबावगौमोन मेडामाबो थांनाय गारबोनाय जिउ दैथिंफ्राव माखासे मेथाइफोर खनबोदोंमोन नामा बयजोंबो नोंथांनि गारबोनाय जिउ दैथिंफ्राव माखासे मेथाइफोर खनबोदोंमोन नामा दङ आरो दंबावो आं दिहुननांगौ लागा खिन्थु आंनि थाखाय समानो बहुद गोब्राब जाबोदों न'खरनि आरो गुदि फरायसालियाव मोनहा ओमफ्राय बहाय माने आं बारा एथ'ग्राब बाहागो लाबोनो हायाखै अब्लाबो आं फैगासिनो दङ फैगौ समाव आं माने मिउजिक स्कुल दं बेखौबो आं बिराद फोथांफिननायनि थांखि लादों बेनो आरो आं खनलांबाय थागोन हेफाजाब होलांबाय थागोन दहाय नोंथाङा दि मोनसे मिलौदो मेथाइ खननानै बयखौबो रंजाहोबाय दा बे मेथाइखौ ससे खनना होनो हागोन नामा मेडाम बेखौ सुजुदों नक्सि कुमार ब्रह्मआनो माने बिथाङाथ' साननो गोरों नालाय उन्दै समाव माब्रै गेलेयोमोन माब्रै मायोमोन बारा जेब्ला बारो दाउआ गाबोब्ला बै समखौ गोसोखाङो बेनो आरोखि बारा जेब्ला खोलो खोलो दालायाव दाउआ मेथाइ खनो नुजाफैयो उन्दै समा हालो दैलो थांनाय दिना बारा जेब्ला खोलो खोलो थैंक यू मैडम थैंक यू आच्छा दिनै सांस्कृतिक महारन जि आसाम गभर्नमेन्टआ जोंनो हरदों बे गासैबो अल आसाम जागोन दाख्लै 10 तारिखनिफ्राय जाजेनबाय जोङो 11 तारिख दिनै जोंनि बेंटल VCDCआव जाबाय जायफ्रा खननो गोरों मोसानो गोरों गावबा गावनि टेलेन्ट दङ बेखौहाय गामिनिफ्राय बोखांनानै लांनानैहाय माबोरै बिसोरखौहाय गोजौआव लांनो हानो बे मोनसे मोजांथार पदक्षेप लादों जोंनि चिफ मिनिस्टार सारा बेनिखायनो सारखौ आङो धन्यबाद होदों आरो जोंनि एलेकानिफ्रायबो आङो आसा खालामदों दिनैहाय जोङो गोबांथार बेयाव बाहागो लाबाय जायफ्रा मोसाबाय जायफ्रा रोजाबबाय बिथांमोना जाजफोर जोंनाव दंखायो 6 जन जाज दङमोन बिथांमोना दा सेलेक्ट खालामगोन आरो बे सेलेक्ट खालामनायनि उनाव जोङो बिथांमोनखौहाय LSC लेभेलाव लांगोन आरो बे LSC लेभेलाव जायफ्रा देरहागोन बियो डिस्ट्रिक्ट लेभेलाव थांगोन डिस्ट्रिक्ट लेभेलाव जायफ्रा देरहागोन बियो स्टेटनाव थांगोन बेबायदिनो बिसोरनि लाइफआ जौलांबाय थागोन आसा खालामदों जायफ्रा बेयाव बाहागो लाबाय जायफ्रा रोजाबबाय जायफ्रा मोसाबाय बिथांमोना मोनसे गावनि टेलेन्टखौ गावबो दे गामियाव थानानैबो जे टेलेन्ट दङ
रोजाबनो हानाय मोसानो हानाय आखा फाखा जोंनि गामि ओनसोलनि मानसिफ्रा आङो बेखौ आसा खालामदों जोङो निस्सय जोङो डिस्ट्रिक्टआव लांसिगोन जायफ्रा सेलेक्ट जाबाय आरो बेयावबो आङो आसा खालामदों बिथांमोना देरहाहैगोन आरो गाव गावनि गामि आरो जोंनि बड'लेण्डआव सासे मानसिया जे टेलेन्ट दङ बेखौ देखायनो हागोन होननानै आङो आसा खालामदों 15 साननिफ्राय खुंफुंजानाय नैबेयावहाय मा मा खेलाखौ लानानै दिनै जोबथा बेयावहाय थांनाय गोबां खेलाफोर जाबोबाय जायफ्रा खारनाय 100 मिटार 200 मिटार 400 8 मिटार 800 मिटार बेफोरो जानानै थांबाय भलि खख' काबादि बे गासैबो जानानै थांबाय आरो दिनै बे संस्कृतिक महारान जि रोजाबनाय मोसानाय गावनि टेलेन्टखौ देखायनाय बे जोंनि VCDC बेंटल VCDCआव जाफैबाय आरो जोङो बेखौ मोजाङैनो खुंफुंनो हानायनि थाखाय आङो बेयाव जेसेबां बाहागो लाफैबाय मिडिया नोंथांमोन बेयाव फैनानै जोंजों बाहागो लाफैबाय आरो जाजफोर आरो जायफ्रा रोजाबनाय मोसानाय बेयाव बाहागो लाबाय आरो जायफ्रा जोंखौ सापर्ट होनानै नायफैबाय बिथांमोनखौ गासैखौबो आङो हामबाय होनदों दिनैनि बे मिडिया नोंथांमोननि गेजेरजों बेखौहाय आङो हामबाय होनो मोननायखाय बे हाबाफारियावहाय गाहाय आलासि हिसाबै सोर दङ बेयावहाय गाहाय आलासि हिसाबै माने जाज हिसाबै जोंनो 6 जन सायख'ना हरदोंमोन जोङो नामाखौ आङो दा गोसोआव लाजोबनो हायाखै जाय हक मिना दैमारि मेडामाबो दंफैयो बिथाङा जोंनो लास्ट जोबथानायाव गावनि गोदो खनबोनाय मेथाइखौ खननानै जोंखौ रंजाहोबाय बेनिखायनो बिथांखौ आङो हामबाय होनदों आरो जेसेबां थाबोबाय साबा जाज दंबावो नामफोरखौ आङो मोजां मिथिजोबा दिनैसो हरनायखाय बेनिखायनो नाम मिथियाब्लाबो जाज साबा जि फैबाय मिना दैमारि मेडामजों लोगोसे 6 जन जाबाय आं गासैखौबो हामबाय होनदों आरो जोंखौ थुलुंगा होफैनायनि थाखाय जोङो बेबायदिनो सरकारा जिखि प्रग्राम होआ मानो जों बेखौ मावलांबाय थागोन होननानै आं आसा खालामदों थेंक इउ এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব পালসাৰ সিটি প্লাটিনা এভেঞ্জাৰ ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালসাৰ N150 খনো পোৱা যাব ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে RC ইন্স্যুৰেন্স আদিকে সাঙুৰি 9,999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শোৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শোৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব ডাউহাৰু অটো এজেন্সি শোৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী দুটা হেলমেট ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 ত যোগাযোগ কৰক